खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन थाखानि माने जायफोरा फाग्ला बिसोरो माबोरै थाखानि उन थांनानै उनाव माने गोबां बिनि जिउआव नांगौ माने माबाफोरखौ खामानिफोरखौ बियो माबोरै गारलांबाय थायो जिबनाव आरो न'खर गंसे माबोरै धंख थाङो सुखै शान्तियै मिनि खुसि थानाय न'खरा माबोरै थाखानि उन खारदिंनानै माने धंख जालाङो बेखौनो जोङो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां मानोना जोबोद मोजां आरो जिउआव माने बेफोरबायदि घटना जाबाय थानाय नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन माबोरै जोङो आसलते मिथियालासिनो जोङो मिथिनानै सब खामानिखौ मावा आसलते जोङो मिथिया आरो नाथाय फ्ल' जोङो बेफोरखौ मावलांबाय थायो। थ' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सासे बिराद धोनि मानसि जायहा हा हु जेबो सम्पत्तिनि अभाब गैया थाखा फैसानि अभाब गैया नाथाय बे मानसिया गोसो सिङाव मोनसे सिन्ता जाबाय थायोमोन माबा मोनसे जेन बिनाव माने खम दोङो हिनजाव गथ' गथाय गासैबो दोङो थेवबो जेन माबा मोनसे बिनि जिबनाव माने जाफुंजोबाखै माबा मोनसे माने बिनि गोसोआ सानोदि माबा मोनसे खम दोंथारो बिसानि न'आव बिदिनो बियो खोब टेनसनाव थाबाय थायो माबा मोनसे सिन्ता खालामना थाबाय थायो माबा मोनसे नांबावगौ बिनो थिग बिदिनो सानसेखालि बियो गावनि ड्राइभारखौ लानानै एसे बेरायनो होननानै ओंखारलांदोंमोन आरो ओंखारलांनायाव ससे लामा थांनायनि उनाव फोथार गेजेराव माने गंसे बायला सिला न' नुबाय आरो नुनानै बिसोरो बे लामा जिङाव फांसे दंफां दंमोन गेदेर बे सिङाव जिरायनानै ओरैनो माने दसे नायथिंबाय इखे बै न'खराव बिसोरो नोजोर होनायाव नुबायदि माने खोब गोरिबथार न'फोरा माने थोरिनि न' प्लास्टिकनि बेराफोर होनाय दोङो आरो बेयाव माने हौवा हिनजाव सानै आरो फिसाला सासे दंमोन बै न'खराव हौवाया खोब माने मुसुरनानै माबाफोर बेरा दुमनाय खामानि मावबाय दोङो फिसालाया सल' खननानै फिसाथार फुख्रि गंसे दंमोन माने मोखाङावनो बेयाव ना बोनबायदोंमोन आरो हिनजावाबो बिसोरदो माने मिनि रायलाय एसे फिसा फिला बेयाव मैगं थानायखौ माने माबाबायदों बेनि उनाव बेखौ नुनानै बै धोनि मानसिया होनबाय ड्राइभारनि सिगाङाव आच्छा नोङो बैसानि न'आव मानि इमान माने खुसि मानि एफा माने बिसोरो जि सल' रोजाबलायनानै मुसुरलायनानै बा मिनि रायलायबाय दोङो नाथाय जोंहानि न'खराव बे मोनसे बुस्थुनि खमि माबोरै बिसोरो इमान सुखआव थानो हादों न'आनो माने गब्लं गोजा जेखै मेखैनो थोरैनि न' बोथिसे मोनजायोना मोनजाया मोजाङै मिथिया थेवबो माबोरै इमान रंजाना बिसोरो थानो हादों नों आंनो खोन्थानाय ड्राइभारा बुंबाय नोंथांनो आङो खोन्थानो हागोन नाथाय नोंथाङा आंनो 1 लाख फैसा हरनांगोन आरो नोंथाङा जि कुवेसन सोंदों आंनाव बिनि एन्सारखौ आङो नोंथांनो बै बिफां सिङावनो 6 मास उनाव नोंथांनो होफिनगोन आं बिदि बुंनायाव बै धोनि मानसिया ड्राइभारखौ बुंबाय जागोन आं नोंनो 1 लाख फैसा हरगोन नाथाय नों आंनो बै एन्सारखौ होथारनांगोन ड्राइभारा बुंबाय जागोन बिदिनो सानैबो रायलायनानै न'आव थांबाय न'आव थांनानै बै ड्राइभारनो 1 लाख फैसा दिहुननानै हरबाय आरो हरनायाव बै ड्राइभारा मा खालामनायसै बिनिफ्राय 2000 फैसा गावा पकेटाव लानायसै आरो पकेटाव लानानै जे 98,000 बिखौ बियो कागजजों जुनानै गांसे प्लास्टिकआव हराव थांनानै बै गोरिब मानसि दंमोन बिसानि दरजायाव माने माबाना दोनहरनाय ओरैनो दिंल' होनानै गारबोनायसै अखानायै फुङाव बे गोरिब न'खरनि बयनिख्रुइ सिगां माने हिनजावा उथिग्रोबाय हिनजावा ओंखारबोनानै नायबाय दि माबा मोनसे माबाना दोङो बेयाव प्लास्टिकआव
बेखौ नुनानै हौवाखौ लिंहरबाय बिदिनो फिसालायाबो सिरि मोनबाय मोननानै साथामबो बै प्लास्टिकखौ फटकनो दिहुननानै नायबाय इमान बुरजा फैसा बिसोरो लाना थांबाय न' सिङाव लाना थांनानै बिफाया सानग्रोबाय सानबा 98,000ल' 1 लाख जानो 2,000 खम बिनि उनाव बिफाया बुंबाय नों सान होननानै फिसालाखौ साननो होबाय फिसालाया सानबाय फिसालायाबो बेनो 98,000ल' 2,000 हरदो सोरबा माने ग्रोब 1 लाख हरनांगौमोन बिदि माने साथामबो साननो हमबाय बिनि उनाव हिनजावखौ बुंबाय नों खनसे साननाय हिनजावाबो सानबाय गैया 98,000आनो 2,000 खम हौवाया दानिया माने सिन्ता खालामबाय जे सोर मानसिया इमान हरदोथ' हरदो 1 लाख खालामना हरबानो जायो बे 2,000आ माबोरै खम जाखो बेखौ साननानै बिनि उनाव गासै फैसाखौबो हिनजावनि आखायाव होनानै बुंबाय बिनिफ्राय थाइसे फैसा लांनाङा आङो जेरैखि जाया बेखौ 1 लाख बानायथारगोन नोङो बेखौ जमायनानै दोन एख' खालामनाङा बाकसाव सोना दोन बिदि बुंनानै हौवाया खालिनिफ्राय माने खालि खामानि जेराव खामानि मोनो बेयावनो थाङो जेराव खामानि मोनो बेयावनो थाङो नाथाय 2,000 फैसाखौ आरो इयो माने जमा खालामनोनो हायाखै बहुद दिन जाबाय बेयावनो हिनजावा सानबाय सानसेखालि हौवाया फाग्ला जाबाय गावाबो खरसा खालामा जोंखौबो खरसा खालामनो होआ होननानै बियो 2,000 फैसा लानानै सानसेखालि आंनो 2,000 लाना थांनानै बाजाराव थांना फैनो 2,000 फैसा लाना थांनानै गावा दखना जरासे लाबोबाय हौवानो लंपेन्ट गांसे गस्ला गांसे लाबोबाय आरो फिसालानोबो लंपेन्ट गांसे गस्ला गांसे लाबोनानै होफैबाय लाबोनानै बियो न'आव थाफैबाय आरो हौवाया मोना खामानि दामानि मावनानै फैबाय मावनानै फैनानै बियो हिनजावा बै गस्ला लंपेन्टखौ दिहुननानै होफैनायाव हौवाया माने सोंबाय इमान मोजां गस्ला लंपेन्ट मानिफ्राय सोरबा होफैदो ना मादों हिनजावा होनबाय नङा आङो बैनिफ्राय 2,000 फैसा लाना थांनानै बाजाराव थांना लाना फैदो आंबो इखालि बिसानि माने रामायणा स्टार्ट जानायसै हौवाया खोब रायबाय हिनजावखौबो सोर खोन्थानाय नोंनो आंनाव सोङा गारा नोङो बे 2,000 फैसा लाना थांना बाजाराव इमान फैसा खरसा खालामना फैनो थाखाय आङो बेखौ माबोरै 1 लाख खालामनो हागोन बिनि थाखाय आङो सेस्था खालामबाय दङ जुजिगासिनो दङ नों आरो बिनिफ्राय आरो 2,000सो लाना थांबावबायना बिदि माने बिसोरनि न'खराव अखान्थिनि सृष्टि माने स्टार्ट जाबाय जेब्लाबो खें नांलायनाय बै गोदोनि बायदि सल' खननायबो गैला गोदोनि बायदि मुसुरनायबो गैला गोदोनि बायदि माने मिनि खुसि बिसोरनि संसाराव माने खोब खेलिमेलि जाजोब्बाय बिदिनो सानसेखालि फिसालायाबो सानबाय मा फैसाखौ दांनोबो होआ माबानोबो होआ बे फिसालाया 5,000 फैसा लाना थांनानै गावा माने न'आव बक्स दामनो थाखाय मोनसे डेक लाना फैदो गोदोनि दिनाव डेक दंमोन ना केसेट सोनानै दामग्रा 5,000 फैसा लाना थांनानै बे गथ'आ बेखौ मोनसे लाना फैदो हराव फैनानै बिफाया नुफैबाय आरो 5,000 खमायबावबायसो मायाव 1 लाख खालामनो हानो 7,000 फैसा दा खमसो जालांबाय इखालिबो खोब नांलायलायबाय बिदिनो लासै 6 मास जाहां जाबाय आरो इसाबो फैसाया बिदिनो खरसा जायै आखायाव दं थेवबो माने न'खराव बे गोदोनि बायदि रंजानाय मिनिनाय बेफोरो सब गोमालांजोब्बाय बिसा 6 मास उनाव बै ड्राइभारा बै धोनि मानसिखौ लिंनानै लाना फैबाय आरो बै दंफां सिंनिफ्राय बिसोरो इसानि माने माबाफोरखौ नाहरनो खोन्थाबाय नाहर दाना बै माबाया माबोरै गोमालांखो बिसोरनि रंजा खुसिया बै धोनि मानसियाबो सानबाय आसरित खोन्था माबोरै बिदि बिसोर जालांखो बिनि उनाव बै ड्राइभारा गासै खोन्थाखौबो माने खुलिजोबना खोन्थाबाय जे ओरै थोरै आं नोंथाङा हरनाय फैसाखौ लाबोनानै इसानाव होफैदोंमोन आरो बेयाव 2,000 फैसा खम होफैदोंमोन आरो खम होफैनायनि थाखायनो बिसोरनि न'खरा दिनै ओरैबायदि उल्थां फाल्थां जाजोबदो रावबो रावजोंबो माने मोजाङै फंसे रायलाया
खें खें नांलायलायनाय माबानाय बिदि जालांजोब्बाय। फिसा स्ट'रि नोंथांमोना खोनानो मोननाय बायदि जोङो आसलते जिखिनि जोंनाव थायो बेखिनिजों जोङो मोजाङै थानो लुगैया। जोंनो माने जिबनाव मा नांबावगो आरो नांबावगो 1 लाख मोनदोंबाथाय आरो 2 लाख माबोरै बानायनो हागोन, 2 लाख मोनदोंबाथाय 3 लाख माबोरै बिदिनो जोंनि लुबा माने बारायलांगासिनो थायो। आरो जोंदि फैसानि अनगायै न'खर गंसे बा निजेयादि खुसियाव थानांगोन साननैनि जिबन मब्ला थैगोन मब्ला माबागोन जों एख'खौनो मिथिया। थेवबो जोङो माने 50-60 बोसोर 80 बोसोरनि सिमां नुनानै जोङो माने मा थाखानि उनाव खारदिंगासिनो थायो। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रखम मोनखो आंनो कमेन्ट्स बक्सआव लिरहर आरो लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो बे भिडिअखौ शेयार खालामलाय। आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्ला गोजोन्थों।